उदालगुरि जिल्ला रौतानि थागिबि डक्टर महेश्वर ब्रह्मनि मोनसे बाख्नायजाथाव खामानि। रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि बिगोमा डक्टर महेश्वर ब्रह्मआ बाख्नायजाथाव खामानि मावदों। सा 10 टिबि बेरामि सुबुंफोरनो जाग्रा मुवाफोर राननानै होदों डक्टर महेश्वर ब्रह्मआ। उदालगुरि जिल्ला खुंथाय आरो उदालगुरि जिल्ला सावस्रि बिफाना डक्टर महेश्वर ब्रह्मखौ खावलायनाय बायदियै अरां आरो रौता ओनसोलनि सा 10 टिबि बेरामिफोरनो जाग्रा मुवाफोरखौ राननानै होयो। गाहाय मन्थ्रि टिबि बेराम उदां भारत बिथांखिनि हाबाफारियाव रौतानि थागिरि डक्टर महेश्वर ब्रह्मआबो बाहागो लानानै ओनसोलनि सा 10 टिबि बेरामिफोरनो 6 दाननि थाखाय दानफ्रोमबो जाग्रा मुवा, सि-जोम आरो बायदि मुवा बेसादफोरखौ होबाय थानाय जागोन होननानै डक्टर महेश्वर ब्रह्मआ मिथिहोयो। ओनसोलनि टिबि बेरामिफोरखौ बेबायदि मदद होनानै खामानि मावनाया थारैनो डक्टर महेश्वर ब्रह्मनियाव सुबुंथिनि हाबा मावनाया बेरखांदों।